हेलो लोगोफोर माब्रै दं नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो इसोरनि अननायाव बर्तमान मोजाङैनो दं बिराद गोबाव जाबाय ससियेल मिडियायाव फैयैया आई मीन एक्टिभाथ' थाबाय थायो नायबाय थायो मानसिफोरनि भिडिअ निउस बायदिसिना एक्सट्रा नायबाय थायो आरोखि स' आङो ससियेल मिडियायाव मानो ओंखाराखै होनबा बानाय मोनसे बानाय बेमार हाबदों आंनाव बिनि थाखाय आङो माने ससियेल मिडियायाव टाइम मोनैनि थाखाय भिडिअखौ बानायनाय जायामोन आरोखि स' लोगोफोर दिनै फाइनालि आङो भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै निस्सय मिथिखाबाय जानांगौ जोंहा गोबां ससियेल मिडियायाव हाबफ्राव बा मोनसे बबेबा निउस पार्टेलफ्राव जोङो नुनो मोन्दों जे मा नाम मोनो उनकुंस्टा नामफोरखौ बावलायलांबायसो उनकुंस्टा बर'नो भट होगोनो माने बिथांखौ सापर्ट होगोनो होआ बा सापर्ट होगोनो होआ होननानै जों गोबां निउस पार्टेलफ्राव नुदों आरोखि थ' बिनि गेजेरावहाय जोंहा सासे ब्रादार बिथांनि नामा जाहैबाय जन खारजि नामा जों ससियेल मिडियाफ्राव नुनो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों आरो नामा एक्सुवेलि नंगौना नङा बेखौ मिथिया बिथाङाबो मा बुंदों नोंथांमोना बेखौ खोनासं आरो नायनानै लाग्रो नोंथांमोना हय नुबायबो जानांगौ हय नुवाखैबो जानांगौ आरोखि स' लोगोफोर जोंहा ब्रादार जन खारजि बुंनायखौ रावखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो बिनि उनाव आङो नोंथांमोननि गेजेराव आंबो नोंथांमोनजों सावरायगोन आरोखि स' लोगोफोर नायग्रो बे जाहैबाय अंकुशिता बर'नि सोमोन्दै जों मानो सापर्ट खालामनो वाइ शुड वी खुलुमबाय बयखौबो दिनै आं मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों दा बे कन्टेन्टआनो जाहैबाय आं दासान्दि माने पर्टेल निउसाव नुगासिनो बे जाहैबाय अंकुशिता बर'नि सोमोन्दै जों बेखौनो बुंनो सानगोन जे अंकुशिता बर' जाय मानसिया दा दस्रा कास्टजों माने हाबा जाहैबाय दा माखासे पर्टेल निउसाव बुंदों जे माने अंकुशिता बर'आ अलिम्पिकआव थांनायखौ नोंथांमोना सापर्ट खालामगोना खालामा माबादि मोनदों माबादि मादों होननानै सोंदों जों मानो सापर्ट खालामनो वाइ शुड वी मानो जों मानो सापर्ट खालामनो बेखौ बियो थांनानै जेनेबा थिग আছে बियो जेनेबा जोंनि कास्टआव थानाय समाव बे गेलेदोंमोन जों सापर्ट होदोंमोन आरो बाबा हाबा जाहैबाय जुदि हाबा जाहैनाय बियो टाइटेलखौबो सोलायहैदो ना टाइटेलखौ सोलायहैदो जुदि गावहा जुदि मिन्थिखादोंबा जे माने बेलेग कास्टजों हाबा जानानै जुदि उनाव गारजागोन होननानै सानदोंबा ओंखायनो थारमाने मा टाइटेलखौ लानानै दंबाय थायो नामा सारनेमखौ जोंनि बर'नि सारनेमखौ हाबा जाबाय जुदि बेलेग कास्टजों सारनेमा सोलायदो बिनि दा संसार जादो जोंनि कास्टनिफ्राय गारनानै थांखाबायबालाय जोंनिफ्राय मानो सापर्ट नांबावगौ जोंनि सापर्ट मानो नांबावगौ अंकुशिता बर'नो आरो बे पर्टेल निउसाव मा बुंबाय थादों मा सापर्ट होगोन ना होआ सापर्ट होगोन वाइ शुड वी एन्ड वाइ शुड आइ मानो सापर्ट होनो जोङो जेसेबां मालाय कास्टजों हाबा जादों खिन्थु एसटिनि गासिबो मोन्थायखौ बोखारजोबना होनांगौ बिसिनिखौ जेसेबां हाबा जादों एसटिनि मोन्थायखौ बोखारजोबना होनांगौ आरे बाबा अनेक कास्टनि मानसिया जोंनावबो हाबा जाफैनाय दं आरे नार्जारी बसुमतारी ब्रह्म मुसाहारि मेल्ला माथो टाइटेल लाफैजोबो नोंसिनालाय मा गोदाव सोराव मा बेलेग कास्टजों हाबा जायोबा मा बर' नार्जारी बसुमतारी थाजोबो बेलाय ना ओरैनोबो माइरं एसटिनि माइरं जानो सानो नामा जोंनिफ्राय सापर्ट मोना बिदिया नेभार आरो पाब्लिकफोर रावबो सापर्ट दा हो बिदिखौ मालाबाबो सापर्ट दा हो बिदिखौ हाबा जाहैबाय जुदि बेलेग कास्ट जों हाबा जाहैबाय जुदि नोंसोर सारनेम सोलायदो बास बिनि दा माबा जादों बिनि संसार जादों नोंसोरो आरामसे जोब्बाय खोथायानो जेबो जोंनिफ्राय सापर्टबो लुबैनाङा आरो इन फिउचारावबो दा लुबैथों एफा मोजां जों सापर्ट होबाय जों बयबो शेयार खालामदों नै ओरैबायदि उमुगा स्पर्ट्सआव बिराद मोजां नै उमुगा ओरैबायदि डान्स कम्पिटिसनाव देरहाबोदों नै ओरैबायदि हेन टेन जों बहुत सापर्ट होबोदों दा जोंनि कास्टआव मा मानसि मोजां गैयामोन नामा थिग আছে हाबा जाहैबाय जों जेबो बुंला दे हाबा जाहैबाय जोब्बाय खिन्थु सारनेमा सोलायनानै थाहै जोंनि सारनेम लानानै बेबायदि जेबो माबा खालामनो दासान नों गेम गेलेदों गेलेहै जों जेबो साना खिन्थु सारनेमा सोलायनानै था एसटि नि मोन्थायनिफ्राय जुदि बेलेग कास्टजों हाबा जाहैबायबा बेखौ नोंसोरो टाइटेलखौ सोलायनानै था मोजां संसार जाहै एसटिनि मोनसे मोन्थाय मोननो दासान दा पाब्लिकआ कमेन्टआव हर मा सानो नोंसोरो थेंक इउ सो माच
अब्ला लोगोफोर नोंथांमोना जोंहा सासे ब्रादारा बुंनायखौ नायखाबाय नुखाबाय नङा होमब्ला आंबो दिनैनि दिनाव बेखौ बिथांनि बुंनायखौ सैथो होननानै सानो आरोखि मानो होनोब्ला जाय बिथाङा ना दिनै मुंदांखा जाबाय नाम लाबाय नाम खामायबाय गोबां रायजो राजानि मददजों बा रायजो राजानि सापर्टजों बिथाङा गोजौ लेभेलाव थांबाय नाथाय बिथाङा मा जाखो गुबुन जाथिनि मानसिजों जुलि जाबाय यानि हाबा जाबाय नङा होमबा दा बिथांखौहाय गुबुन जाथिजों हाबा जानाय लोगो लोगो बिथाङा माने बर' नंला होननानै सानजाथाव आरो माने मिथिजानायबो जायो आरोखि दिनैनि दिनावहाय बिथांखौ सोर सापर्ट होनो सोर फोथायबावनो मानोना होनोब्ला गोबां समाव जोंनि माखासे बर'फ्रा बा माखासे आफादफोरा दिनै गोबां मानसिफोरखौ सापर्ट खालामबोयो गोबांनि थाखाय सोरनिबा थाखाय बिदिनो अखा बांखाब्लाबो सोरनिबा भटनि गोनांथिब्ला मबाइल गंनै गंथाम लानानैब्लाबो सोरनिबा मबाइलजोंब्लाबो दिनै जों बिथांमोनखौ सापर्ट खालामबोबाय नाथाय बैसोर बिथांमोना मा होनो गुबुन जाथिजों गोबाङा हाबा जानायखौ जों नुबोगासिनो आरो नुखाबाय नङा होमबा आरो बेजों लोगोसे मा होनो दा बिथांमोननि थाखाय बै फैबाय थानाय जेनेरेसन बा फैबाय थानाय दावगाबोबाय थानाय जाय बिथां हिनजावसाफोर मानो होनबा बे एक्सुवेलि हिनजावसाफोरनि थाखायसो जादों नालाय दिनैनि दिनाव बै हिनजावसाफोरा मा जागोन रायजो राजानिफ्राय मदद मोननाय नङा रायजो राजानि सापर्ट मोननाय नङा मानि थाखाय होनोब्ला जिथुनाखि बै माखासे जाय नाम लानाय बा नाम मोननाय गिदिर गिदिर सेलेब्रिटि दिनैनि दिनाव गोबां दङ जोंनि बर'नि गेजेराव माने गुबुनजों हाबा जानाय गोबां बै गिदिर गिदिर हिनजावसाफोरा बा गिदिर गिदिर नाम खामायनाय बर'नि थाखाय बर' रायजो राजानि थाखाय नाम लाखिगोन बर' रायजो राजाखौ जौगाहोगोन होननानै जों गोबां बर' रायजो राजाफ्रा सापर्ट खालामो मदद खालामो नाथाय बै बिथांमोननि थाखाय बै फैबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फोरा दिनैनि दिनाव सापर्ट मोननाया गोबां गोब्राब आरोखि नङा होमबा दिनै आं बेखौनो बुंनो सानो जिथुनाखि जोंहा अनखुंस्था बर' बिथाङा दिनै बिनि गोबां ससियेल मिडियायाव भाइराल जाबाय थानायखाय बा गोबां गावजों गाव बयबो बुंलाय थानायखाय दिनै बेखौ नुनानै आंबो फैनाय जादों आरोखि दा आं बेखौनो बुंनो सानो आंबो जोबनायाव बेखौनो बुंनो सानो गोरोन्थि बिथांनिया साननाया गोबां जों बर'फ्रा सापर्ट खालामबोबाय ना दिनैनि दिनाव बिथाङा गुबुन हौवा हारिनि मानसिखौ जों जुलि जाबाय नांगौबा जोंनि बर' माहाजोन धोनि नांगौब्ला जोंनि बर'नि गेजेरावबोथ' गोबां धोनि दं आजिखालि गोबां माहाजोन दं गोबां अनथावरिफोर दं बेफोरखौ नागिरनानै बासिनानै लामोन ना आरो लायाथाय लायाना माहाजोनफोरखौ लाया गोरिबफोरखौ लामोन गोबां रायजोनि बांसिन अनसायनाय मोनगौमोन गोबां रायजोजों अनजाबावगौमोन गोरिब मानसिफोरखौ लायोब्ला गोबां अननायखौ बांसिन मोनगौमोन आरोखि दा माथो होनबावनो नङा होमबा अखा हाखांना खफ्रि हेबनाय होननानैसो बुंनाय जासिगोन जोंनि बुंनायखौबो दा आं जेबो बुंनो सानला आंनि बे बुंलांनायाव माबा मोनसेफोर गोरोन्थि जादोंब्ला आङो रायजो राजानाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय स' लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ आरो बेफोरबायदिनो आङो नाजाबाय थानोसै समखौ एकदम दिहुनबाय थानोसै ससियेल मिडियायाव एक्टिभ थाबाय थानो नाजालांबाय थानोसै नोंथांमोना अराय सम आंखौबो सापर्ट होलांबाय थादोब्रा गोबां मानसिफ्रा आंखौ सापर्टखौनो होनायखौनो नुवा गोबां आंहाबो साबसक्राइबार दं नङा होमबा दिनैनि दिनाव गोबां भिउआनो खम जायो बेफोरनि थाखायनो माने गोसोफोरखौबो मोजां मोनलायलाङा आरोखि नायनो माने बानायनो आरोखि भिडिअ बानायनो बुंब्रेदलाय लांग्रासो जालायलांबाय भिडिअ बानायथारिखायनो स' लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय